खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फिसाज्लायानो सुपारि होना बिफाखौ बुथारहोदों। 7 दान उनाव सानै दायनिगिरिया हमजाबाय। फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सोरखारनि गोदान बिथांखि कलेजाव बेसेन नाङै मुं थिसननायजों लोगोसे फरायनायनि खरसा मोनगोन। क'क्राझाराव क'क्राझार जिल्ला एबसुनि 2 घन्टा धर्ना। 14 फेब्रुआरि खालि गोमानाय उन्दै हिनजावसाखौ गुवाहाटीआव बोखांनो हादों। करिमगन्जआव 1317 केजि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि हाथिगावआव जावेद आलीखौ बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै गोदान सुलुङा सोराङाव फैदों। जावेद आली बुथारनाय जाथायनि आरोबाव सानै दायनिगिरिया हमजानाय उनावनो जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि जुलाइ दानाव हाथिगावनि फ्रेन्स लामायाव फुंबिलि सोरांसे समाव जावेद आली मुंनि आज्रा मोननाय इन्जिनियारखौ बुथारदोंमोन। बे जाथायनि उनावनो 4 दायनिगिरिखौ पुलिसआ हमदोंमोन। नाथाय साइदुल इस्लाम एबा बुलबुल आरो सरिबुद्दिन आली आहमेद मुंनि गुबुन सानै दायनिगिरिया खारखोमानानै दङमोन। गोलाव 7 दान उनाव बे सानै दायनिगिरियाबो हमजाबाय। हाथिगाव पुलिसआ दिनै साइदुल इस्लाम आरो सरिबुद्दिन आली आहमेदखौ गुवाहाटी नोगोरमानिफ्रायनो हमदों। रिपर्ट बायदिब्ला दायनिगिरि सरिबुद्दिना सोमोन्दोआव जावेद आलीनि फिसाज्ला आरो साइदुल इस्लामनि बियादै। फिसाज्लायानो सुपारि किलार लागायनानै बिफा जावेद आलीखौ बुथारहोदोंमोन। मख'नो गोनांदि हा-हुनि जेंना आरो नखरारि एना-एनिनि जुनैनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादोंमोन। बे खेबाव लाइमोन सिख्ला एबा फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सोरखारनि गोदान बिथांखि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै लखिमपुराव मोनसे हाबाफारियाव बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि गासैबो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि लाबोगोन होननानै फोसावदों। बे बिथांखिनि गेजेरजों फरायसुलिफोरा कलेजाव मुं थिसननायाव सोरखारा मदद खालामगोन। रायजो सोरखारा लाबोनो सिगांनाय बे बिथांखियानो जादों निजुत मायना। बिथांखिनि बागै गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बायदिब्ला बे बिथांखिनि गेजेरजों दानिफ्राय मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसुलिया कलेजाव मुं थिसननायाव बेसेन होनांनाय नङा। बेजों लोगोसे मेट्रिक आनजाद उथ्रिनानै कलेज मुं थिसननाय फरायसुलिफोरनि फरायनाय खरसानि थाखाय सोरखारा 10,000 रां होगोन। मेट्रिक उथ्रिनाय फरायसुलिफोराल' नङा, डिग्रीआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनोबो सोरखारा 12,500 रां खरसा होगोन। बे बिथांखिनि गेजेरजों 10 लाख लाइमोन सिख्लाफोरखौ बोसोरथामनि गेजेराव कलेजाव लांनायनि थांखि लादों सोरखारा। बबेखानि दानिफ्राय गुन गोनां आरो सोलोंथाइ गोनां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोरखारि साख्रिनि थाखाय साननो नांनाय नंलिया। आसामाव थिसनथाइनि थाखाय माखासे लामाफोरा ओंखारबाय होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों। क'क्राझार नोगोराव क'क्राझार जिल्ला एबसुनि 2 घन्टा धर्ना हाबाफारि। क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझारनि R&B सिभिल हस्पिटाल आरो क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव आबुं पस्ट मर्टेम खालामनायनि राहा लोगोसे गाहाम फाहामथायनि राहा गैयैनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुआ 2 घन्टा धर्ना हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि क'क्राझार R&B सिभिल हस्पिटाल आरो क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव आबुं पस्ट मर्टेमनि राहाजों लोगोसे गाहाम सावस्रि फाहामथायनि राहा खालामनानै होनो थाखाय दाबि खालामदों। क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम 2 घन्टा धर्ना हाबाफारिखौ लादों। बबेखानि क'क्राझार जिल्ला एबसुनि बे धर्ना हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जिल्ला हारिमु आफाद, जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय मदद खालामनानै धर्ना हाबाफारियाव बाहागो लादों होननानै मिथिनो हादों। त्रिपुरानि सासे उन्दै बैसोनि हिनजावसाया गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङमोन, जायखौ मंगलबारखालि गुवाहाटी रेल स्टेशनाव बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोमानाय उन्दै हिनजावसाया थांनाय 14 फेब्रुआरि खालिनिफ्रायनो गोमानानै दङमोन।
हिनजावसाखौ बासायनाय अफिसियेल सुबुंफोरा किडनेप खालामजानाय हिनजावसाखौ गोसो थोफ्लानायनि जेयाव फोनांनानै आसामनि गुबुन बाहेरा रायजोआव फानहरनो नागिरदोंमोन होननानै मिथिहोदों। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसआ सासे दायनिगिरिखौ खादों, जायखौ तपन नामसुद्रा होननानै सिनायथिनो हादों। रेलवे पुलिसआ हिनजावसाखौ बासायनायनि उनाव बिमा-बिफानो खौरां हरो। उन्दै हिनजावसाया गोमानायनि उनावनो बिमा-बिफाया पुलिसनो एफआइआर होनायनि उनावसो बे जाथाया सोराङाव फैदों होननानै मिथिहोदों। करीमगंज पुलिसआ मंगलबारखालि गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे सानै सुबुंखौ आसाम त्रिपुरा सीमायाव हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला त्रिपुरानिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राकखौ सराइबारि पुलिसआ लाखिनानै सिग्रोमनायाव गारिनि दोनखुमाग्रा खथानिफ्राय गासै 1317 केजिसो 439 पेकेटनि गांजाखौ जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। हमजानाय सानै सुबुंखौ बलबीर सिंह आरो विजय कुमार सिंह होननानै सिनायथि होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।